गामि दरब्रैजों दा निउ बांलाजरा वेस्ट बांलाजरा जोंनि नर्थ पाटगाव खासिबारि आरो नोंसिनियाव मा गामिनि बांलाजरा गामि दरब्रै जोङो दा बे निउ बांलाजरा जाहारबारि थांबाय नामा लिरिबा ओमफ्राय दा जोंनियाथ' नै जोङो बांलाजरा एलपि स्कुलाव दङ गामि दरथामा दा जोङो माने खस्थ' मोननाय जोङो थानो लुगैनानै थाफैयाखै आरो दा सोरबा सारमोनहा सोरबा बायद'मोनहा बा सोरबा दस्रा सारमोनहानो जोंखौ नुनो मोनगोन बा नुदोंबो आरो नायनानैथ' नुगोन नालाय दा जोङो बिराद खस्थ'यै थाफैनांदों जोंनि गायनाय फुनाय जोंहा दा बिराद खहा जालांबाय खोथिया खहा जालांबाय मोसौ सोरनिबा अमा सोरनिबा बोरमा जोंहा खहा जालांजोब्बाय दा आरो जोंहा नै लकडाउननि थाखाय जोंहा दा स्टुडेन्ट जोंनि फिसाफ्रानो स्कुलाव थांनाय गैयैखायसो दङमोनबा जोंहा बेसेबां खहा जागौमोन दै बारनो हाया थांनो हाया दा बेफोरनि थाखाय जोङो सारमोनखौ अननानै जोङो सोरबा बायद'मोनखौ अननायनि गेजेरजों जोंनि सायाव सोरबा जोंनि थासारिखौ मोजां खालामबा हामगौमोन जोंनि सायाव गोजोननाय जों लुगैदोंमोन आरो दा फैदों बोसोरफ्रामबो बानाबा फैयो नायफैब्लाबो जोंनो थोजासे मानि अननायखौ सारमोनहा होलांनो हायाखै बायद'मोनहा होलांनो हायाखै आरो होआखैखौबो जों होना एसे बिदिनो एखमबा समाव रिसन होफैदों एखमबायाव बिदिनो जोंखौ नायलांदोंमोन थेवबो जोंनि थासारि जायगाखौ जोंखौ गोजोन दोननो हायाखै आरो दा जोङो लुगैदों बान्दोखौ मोजाङै मोजां खालामनानै होयोबा जों मोजां मोनगौमोन सारमोनखौ बा बायद'मोनखौ जोङो मैया थाफैदों औ दिनैसिमाव सरकारा नोंसिनि थाखाय जेबो रेसन रिलिफ थानाय नामाव फैयाखै नामा? रेसना मानि दा सफैनांगौ होनदों दिनैसिम दा सफैयाखै दाहायफोर सफैगोन नामा बेखौ जोङो दा खबर खालामलायबाय थानायखौ जोङो जोंनि हनै गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोर दङ आरो दा जों मैया जोंनि गथ' फिसाफोरखौ जोङो खिस्रि संनानै जोङो मोननै हारिजों जोङो जयैनो खिस्रि संनानै जाहोलायदों आरो जोङो जाहोनाया दा सफैगोन नामा दा जोङो नै जाखिनि माइरं दङ बेखौ ओंखाम संगासिनो दं आरो ओंख्रिया सफैथ'वाखै যোৱাকালি বানপানী হৈছে আমি যে ভাত পানী খাবৰ পৰা নাই আমাৰ ইমান দুখিত হৈছোঁ আৰু ঘৰতো সোমাবৰ পৰা নাই ইমান কাদঙো আছে আৰু ইয়াত ৰিলিফত থাকিছোঁ এনেকুৱা আৰু ৰেচন পানী অহা নাই এতিয়া অহা কথা কৈছে ৰেচন পানী এতিয়া পোৱা নাই আৰু ইয়াত মানে ৰিলিফ দুই পাৰ্টি এনেকুৱা যে সেক্ৰেটাৰী প্ৰেচিডেণ্ট এইগিলা সহায় কৰি আছে এইগিলা আমি ইমান খাই আছোঁ আৰু কি সেইটোৱে আৰু কি जोंनि गामियावथ' दा हजों दरथाम गामियानो दंमोन दा दरसे गामिया जाहारबारियाव लाना थांबाय नामा ओमफ्राय दा जोंखौ गामि दरथाम नैबे बांलाजरा आरो वेस्ट बांलाजरा ओमफ्राय जोंनि उत्तर पाटगाव खासिबारि दा जोंखौहाय नैबे बांलाजरा एलपि स्कुलाव रिलिफ दोननाय जादों आरो जोंनावथ' रिहेबिलिटेसना दासिमाव बांद्राय इसेबां माने मोजांद्राय जाजोबाखै दा जों बेखौ नुहुरो जे जोंनाव नैबे बान्दोआ सिगाङाव बायबोदोंमोन 10-12 बोसोरसो सिगाङावनो जोंनाव बान्दोआ बायना फैदोंमोन दा दिनैसिम बे बान्दोखौहाय जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय नायफैनाय जादोंमोन दा बेखौ मोजां रोखोम खोथेनानै लाखिनो हानाय जायाखै दा बेनि थाखायनो जोंनि गामियाव ओरैबायदि खहा खालामहैयो जे माने माइ दै गायनानै जानाय फुनानै जानायावबो एसे उसुबिदा खालामहैबाय दा खोथिया फबलांबाय माइ गायखानायबो फबलांबाय माखासे प्लास आरो दाउ अमा माखासे गोजावलांबाय मोसौआबो माखासे सोरनिबा गोजावलांबाय दा मानसियाल' खहा जानाय जायाखै आरो बावहाय माने जिब जुनारा गासिबो आबादफोरा माखासे खिनियानो खहा जाजोब्बाय दा बेनो जे जोंनि थाखाय जोंनि गामि दरथामखौ बा दरब्रै गामिखौ बांलाजराखौ लाफानानै दरब्रैयानो जाहैबाय दा जोंनि गामि दरब्रैखौ एसे मोजां सुबिदा रिहेबिलिटेसनखौ जोंनो मोजां होयोब्ला जों पाब्लिकफ्रा बयबो मोजां मोनगौ जों बेखौ आसा खालामो दा सरकारनिसिम जों बेखौनो बुङो खावलायनो सानो जे जोंनो रिहेबिलिटेसनखौ थिगैनो मोजाङै मावनानै होयोबा जों गोसोआव गोजोननाय मोनगौ जों आसा खालामनाय थायो आरो